लोगोफोर थार मोजां मोननाय माखौ बुङो थार गोसो थोनाय माखौ बुङो माने थार बेस्ट फ्रेन्ड माखौ बुङो आरोना लोगोफोर दिनैनि टपिकआ बिनि सायाव जागोन स' लोगोफोर हेलौ वेलकाम नोंथांमोना माबोरै दङ आंनि सन्जिगर इउटुब चेनेलाव बयखौबो नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो दिनैनि टपिकआ जाबाय थार मोजां मोननाय माने बेस्ट फ्रेन्ड माखौ बुङो आरोना स' लोगोफोर जोङो ना लाइफआव जुदि नोङो सोरबा सासे मानसिखौ जुदि नों बेस्ट फ्रेन्ड बानायनोब्ला गिबियावनो जोङो बिनि फुल इनफरमेसन लाग्रोनांगौ आरोना फुल इनफरमेसन ओमफ्राय बिनि गोसोआ माबायदि गासै बिथिङावबो बिनिफ्राय जोङो बिनि माबाखौ जोङो मा होनना बुंगोन सिनायथि जेनेबा बियो मा खालामो मा मावो बियो नोंखौ माबोरै मोजां मोनो एबा बियो नोंखौ माबोरै लोगो खालामो बेफोरनि गासै जोङो डिटेल्सखौ जों मिथिग्रोनांगोन आरोना माने सानग्रोजोबनांगोन आरोना बेस्ट फ्रेन्ड होनना बुङोबाथ' नोंथांमोना बयबो मिथियो माने पार्सनेल खोथाफोरखौ शेयार खालामलायनाय पार्सनेल खोथाफोरखौ रायलायलायनाय बेखौनो जों बेस्ट फ्रेन्ड होनना बुङा होमबा माबा मोनसे खैफोदाव जाबा सहाय खालामनाय मदद खालामनाय ना होमबा मोजां मोननायाबो बेनो लोगोफोर नाथाय आं नोंथांमोनखौ बुंगोन बेस्ट फ्रेन्ड बानायनोब्ला लाइफआव नोंथांमोना ओरैबायदि बेस्ट फ्रेन्ड बानाय जाय नोंनि थाखाय जिउ बावनो हायो बैफोरबायदि बेस्ट फ्रेन्ड बानाय आरोना नाथाय बे जोंनि दाथ' 21st सेन्सुरि ना होमबा कालयुग दाथ' कालयुगाथ' बहा बेफोरबायदि बेस्ट फ्रेन्ड मोनो ना होमबा दाथ' बेफोरबायदि मोनला थेवबो आं नोंथांमोनखौ खावलायगोन आरोना जायफोरा माने नोंथांनि दुखु सुखुखौ बुजिनो हायो मिथिनो हायो बेफोरबायदि बेस्ट फ्रेन्ड बानाय आरोना माने मोजां मोननायाबो सेम लोगोफोर मोनसे फंसे खोथा बुंनो थाङोब्ला नोंथाङा माने जों मोनसे सोंलु फैयो आरोना माबायदि सोंलु फैयो होमबा बेस्ट फ्रेन्डखा माबायदि जानांगौ आं माबायदि बेस्ट फ्रेन्ड बानायनांगौ सोरबायदिखौ बानायनांगौ ना होमबा बेफोरबायदि सोंलु फैयो नाथाय बेफोरनि सोंनायनि फिननायानो जाबाय जाय सुबुङा नोंथांनि गोसोनि खोथाखौ बुजियो माने नोंथांनि फिलिंसखौ बुजियो नोंथांनि प्रब्लेमखौ बुजियो आरोना नै बैफोरबायदिखौसो बेस्ट फ्रेन्ड एबा गोसोथो आरोना जायफोरहा नोंनि फिलिंसखौ बुजिया माने नोंनि फिलिंसआव जि साननाय बेखौ बुजिया बेफोरखौ माब्लाबाबो दा गोसोथोखा आरोना लोगोफोर मोजां मोननायनि बेलायाव बुंनो थांब्लाबो बेनो जायफोरा माने ओरैनो सा साज्रां आरोना दानि जुगाव ओरैबायदि सा साज्रां माने गोसो थोयो देहा सोलेरनो थाखाय मोजां मोनो आरोना बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन आरोना गिबियावनो फार्स्टआवनो हमनानै मोनखायो आरोना जायफोर सुबुङा माने माबायदि जागोन फिउचाराव बेखौ एसेबाबो हमनो हायो बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदिखौ माने माबोरै हमनो हानो ना होमबा फार्स्टआव हमनो हाया बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौ नोजोर लाबानो जाबाय आरोना जायफोरा माने नोंनि गोसोनि फिलिंसखौ हमदांनो हायो माने नोंनि फिलिंसखौ बुजियो बैफोरबायदिखौसो नोंथांमोना लाइफआव माने जिउनि लोगोरि खालामना ला आरोना मानो होनना बुङोब्ला आजिखालि गोबां माने ओरैनो दसेनि थाखायल' मोजां मोनग्रा जाजोब्बाय माने जुगानो बेनो आरोना लोगोफोर मा बुंनो जुगानो बे कालयुग आरोना जुगानो नोंथांमोना जोंनि हिन्दु धोरोमनि गोबां माने बिजाबफोर जायफोर बिजाबा जाबाय धोरोमारि बिजाब नोंथांमोना बेफोराव फरायबा नोंथांमोना मिथिगोन नुनो मोनगोन आरोना मानो होनबा बे जुगानो जाबाय कालयुग आरोना माने फोथायनाय गैलायलाय जुग आरोना जायखौ जोङो माने फोथायलायनो हाया आरोना गासैबो सुबुं माहारिया माने रां रुफानि खिथाव खारजोब्बाय आरोना बिनिखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायगोन आरोना जाय माने नोंथांनि लाइफजों माने नोंथांजों माने थानो हागोन माने नोंथांनि गोसोजों गोरोबनानै माने जिउ खुंलांनो हागोन बैफोरबायदिखौसो नोंथांमोना सायख'नानै लाबानो जाबाय आरोना माने जाय नोंनि फिलिंसखौ बुजियो आरोना सर्टकाटै आरोना आं एसां माने बेखेवनानै बुंला लोगोफोर बेखिनिखौनो बुंबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरो आं नोंथांमोनखौ बुंगोन बेफोरबायदि टपिकआ नोंथांमोननि थाखाय माबोरै जागोन मोजां जागोन ना मोजां जाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो माबा मोनसे सोलोंनो हागोन आरो नोंथांमोना आंनो माबा मोनसेबो इनफरमेसन कमेन्टआव खोन्थाहरगोन आरोना आं बेखौ आसा खालामबाय आरो मिजिंथिबाय आरोना स' लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय सि इउ एगेन आरो फिर नेक्स्ट टपिकआव लोगो मोनफिनगोन आरोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन दिनैनि टपिकखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय